Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा बिग चान्सआ बेनो जे आसाम पुलिसाव भेकेन्सि बारायमारगोन नामा जेराव नोंथांमोना माखासे प्रमोशन लेभेलाव मैया मोनसे भिडिअ मोन्दोंमोन आरो बेयाव नायनानै नोंथांमोना मैक्सिमाम बुजिबाय सो गोल्डन चान्स नोंथांमोननि कमान्डो लेभेलाव NDFB रिजर्वेशन बारायगोन एबा नोंथांमोननि AB UB Constable बारायगोन आरो नोंथांमोना गासै भेकेन्सि मोनदोंमोन प्रमोशन जानाय 28,000 नि बारा भेकेन्सिस अब्ला नोंथांमोननि दाखालिसो ओंखारनायाव मा जागोन बारायगोन ना बाराया सो लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन बेखौनो कभार खालामगोन अफिशियेल वेबसाइटआव थांनानै आरो नटिफिकेशन नायगोन आरो जाय नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम साख्रिनि आपडेट्स नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन आरो बेजों लोगोसे लननि स्किमनि बागै नोंथांमोना आपडेट मोननो हागोन सो दायो CMनि लनआ एप्लाइ जागासिनो लास्ट डेटआ 21 जानुवारिसिम थागोन नोंथांमोना गोबां लं प्रसेसआव एप्लाइ खालामनांगौ आरो बेयाव सेलेक्ट जाबासो नोंथांमोनखौ ट्रेनिं होगोन आरो ट्रेनिं होनाय लोगो लोगो नोंथांमोना 10,000 बेथनबो मोननो हागोन ट्रेनिं लानाय टाइमावहाय एन्ड स्किमखौ नोंथांमोना इनस्टलमेन्ट टाइपआव मोनगोन मोनसे आरो मोनसे नेक्स्ट बोसोराव सो बिदिबा जों डिसकास खालामसै आसाम पुलिसनि भेकेन्सिनि सायाव सो दायो जों फैबाय अफिशियेल साइडआव नोंथांमोना मैया मोनदोंमोन बेनो जाबाय 28,813 बे कन्स्टेबलनिफ्राय हमना ला गुबुन गुबुन रेंकआवहाय बिथांमोनखौहाय माने प्रमोशन खालामहरबाय दा प्रमोशन खालामनायनि खोथाखौ मेनसन खालामबा ओरैबायदि नोंथांमोना मेनसन खालामनांगोन जे जायनोखि दायो हमना ला नोंथांमोना डिग्री पास सो डिग्री पास एबा एचएस पास नोंथांमोना बेनिफ्राय कन्स्टेबलाव सो नोंथांमोना साख्रि मोनदोंमोन एबा नोंथांमोना 10 पास लेभेलाव साख्रि मोनदोंमोन अब्ला नोंथांमोनाहाय डिग्री पास बा नोंथांमोना लासैनो एएसआई एबा नोंथांमोना एएसआई जाहैनायनि चान्स थायो सो बेयाव प्रमोशन जायो बेनिफ्राय कन्स्टेबलाव एचएस पास जाखाबाबो नोंथांमोना हेड कन्स्टेबल लेभेलाव हाबिलदार पोस्टआव नोंथांमोनखौहाय माने हरनाय जायो प्रमोशनाव थिग बेबादिनो जेब्ला बे 28,000 निफ्राय भेकेन्सिनिफ्राय नोंथांमोनखौहाय गुबुन गुबुन रेंकआव हरबाय अब्ला नैबे 28 खालिया थाफिनबावबाय बे जाबाय AB UB कन्स्टेबलाव थाफिनबावबाय अब्ला नोंथांमोना मिथिगौ जे गोदान भेकेन्सिया दंबावो सो गोदान भेकेन्सिया बे 28,000 जुदि थांबायब्ला सो बे बिथिं थांबायबा आरो बेयाव भेकेन्सिया थागोन सो बेखायनो इसेबां टेनसन गैया नोंथांमोना मोनसे टेन्टेटिभ भेकेन्सि मोनदोंमोन जे जोंहा हमना ला सो बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे भेकेन्सि मोनदोंमोन जे 5,563 नि खाथियाव हमना ला बेबायदि भेकेन्सि मोनदोंमोन आसाम पुलिसाव आरो बे मोनसे टेन्टेटिभ सो बियो फिक्स नंखायामोन लिरखादोंमोन गाइडलाइन्सआव सो बेखायनो भेकेन्सिखौ बिथांमोना गोसो जायोबा बारायनो हायो आरो बियो बारायनायनि एसेबाबो चान्सआ दंखायो मानोना एथ' बुरजा पस्टआ जुदि खालि जाबायबा आसाम पुलिसाव कन्स्टेबल लेभेलाव अब्ला नैबे 5,000 निफ्राय बेयाव एसेबाबो लांगोन जानो हागौ बिथांमोना 10,000 बो खालामनांगौ अके जास्ट एग्जाम्पल डाइरेक्ट बुंनो हाया 10,000 बो खालामनांगौ ओभारअल पस्टखौ लानानै अब्ला जायफ्रानोखि मोजां प्रेक्टिस खालामदों आरो लोगोसे नोंथांमोना काट अफखौ गोबां गिगासिनो दङ सो इजि काट अफ जाहैगोन आरो नोंथांमोना गोल्डेन चान्सआ बेनो देग्लाय साख्रि लानायनि आसाम पुलिसाव मानोना इलेक्सनबो फैगासिनो दङ इलेक्सन खाथिबा साख्रिबो मोनसावो बेखायनो खाफाला नोंथांमोना गेवनो हागौ एबारो सो बेखायनो बयबो नोंथांमोना प्रेक्टिसखौ नागारनाङा मानोना प्रेक्टिसखौ खालामबाय था जेसेबांनो प्रेक्टिस खालामगोन एसेबांनो नोंथांमोना चान्सखौ मोनगोन बेल' नङा कमान्डो लेभेलावबो नोंथांमोननि पस्टआ बारायनायनि चान्सआ दङ प्लास एसएआवबो गोबां पस्ट थागोन नोंथांमोना एसए लेभेलावबो पस्टखौ बारायबावनो हागौ सो जियानो जा आरो देग्लाय जायफ्रानोखि नोंथांमोनाहाय बैसो उन्दै जाबाय नेक्स्ट इयार एबा नोंथांमोना 2026 नि सिगां फिन खनसेबाव जुदि 28,000 भेकेन्सिया दङबा कन्स्टेबल लेभेलाव अब्ला नोंथांमोना फिन खनसेबाव आसाम पुलिसाव रिलिफ फैनायनि चान्सआ दङ खनसेनो 20,000 रिलिफ फोजोबनायाबो इजि नङा सो बेखायनो लासै पस्टआ ओंखारबाय थागोन आरो नोंथांमोना मोनलांबाय थागोन दा जायखिजाया नोंथांमोना एसेबाबो बुजिबाय दा नोंथांमोननि भेकेन्सिया दाखालिना मोनसे टेन्टेटिभ मानोना बे फिक्स नंखायामोन कन्स्टेबल लेभेलाव सो बेखायनो बारायगोन दानिया फैबाय XNDB नोंथांमोना 2% रिजार्वेशन दङ दाखालि नोंथांमोना मोनदोंमोन आरो जुदि 10,000 जुदि थायोबा नोंथांमोना 2% लायोबा 200 भेकेन्सिस मोनगोन AB UB कन्स्टेबलखौ लानानै आरो जेब्ला गोदान भेकेन्सिया फैगोन नोंथांमोना Bodo Job Info YouTube चेनेलाव मोनगोन दाखालिनिया 78 नि खाथियाव दङमोन नोंथांमोना AB UB कन्स्टेबलाव सो लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि बिग आपडेट आसाम पुलिसनि सायाव गासिबो डिटेल्सखौ लाबोबाय मानोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन बिनि सायाव मोनसे भिडिअ नांगौ होननानै